हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनाथि ब्लग चेनेल आरो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय आसा खालामदों नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै मोदानदों साना ओमफ्राय दा आंहा आंनि आंगो जिउनि लोगोआ लोमजानानै दं आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो बेखौ डक्टरनाव लांनो नागिरदों ओमफ्राय दा खासिक'त्रायाव लांनोसै खासिक'त्रायाव जायाबा आङो बासुगावआव थांगोन ओमफ्राय दा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो बेखौ दिनै हमख्रबबाबो आङो बिजि थुहैनांसिगोन ना लोमजायैनो दा जेबो रोंला आरोना जेबो बानायनोनो रोंला बियो जेबो जाला आरोना सिगांनिफ्रायनो एसे लोमजाबोबाय थाखादोंमोन ओमफ्राय फैसा गैयामोन नालाय लोगोफोर फैसा गैयैनि आङो डक्टरनाव लांनो हायाखै ओमफ्राय दा आङो दिनैहाय उपाय गैया जेबो रोंला जेबो हाला बानायनो जानो लोंनो हाला बेखायनो आं दिनै लांनांसिगोन आरोना लोगोफोर दा नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा बुङो लोगोफोर आंजों लोगोसे थांफादो डक्टरनियाव जि उन्दुदों नै जोंहानानिया ओमफ्राय फेन गानहोनानैल' लांसै गरमखा नालाय माम्मि जोंना नायद' बिदिनो सम जानाया गुदुंखा होनदां चावमिना बरिया गोथावखा बे जाखांनो रोंला नै मामे जाखांनो रोंला आंनि फिसाया चावमिन जासोदों गोथाव मोनथारदोंनो जि जाबाय चावमिनखौनो जि थाम्फै अरो गोख्रै दे द' मामि सफैबाय लोगोफोर न'आव ओमफ्राय जब्राखौ लाना फैफिनबाय आङो माबायदि सेलेन होनानै दोनदों आं लोगोफोर नायदे आंनि जब्राखौहाय दे लोगोफोर एसे नायदो नै लोगोफोर आंनि जब्राया बेसो नै फिसाजो दङ नालाय फिसाजोआनो दहाय रागा जोंनानै गारख्रुबनानै होदों आरोना लोगोफोर दाना बिदिसो खालामनानै दोननांबाय नै माला खेंनो मोनगोन डक्टरा 2 घन्टानि उनावसो अन खालाम होननानै बुंदों आरोना दाबो लाबोनानै 10 मिनिटानो जायाखै आरोना दा जाबा माबायदि जायो देखायनोसै आं नोंथांमोननो लोगोफोर देखायनो ना देखायला आङो लोगोफोर मोनाबायबो नालाय ओंखामबो संनोसै आङो भिडिअखौ फोजोबनोसै नामा लोगोफोर थेंक इउ सै आंनि भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय नानिया बल लाबोदों जोंना बल जोगासिनो मामे ओइ दाहरै नानि बला लाय मामिनि बला नै मबाइलावसो नायबावो बिबथैजों गेलेगासिनो नै नि बलालाय ओइलाय जा गिदिर बलखौ लाना फैखादों बाय बायसै लोगोफोर आं दोनथ'बाय माथो सानै नुलायो लोगोफोर ओइ नै सासेबाव